अच्छा भाई नों तिनी तामनि बागै ससियेल मिडियायाव नुजानाय नाखा किसा साइकेनारि गाडी आंनि मसाज सरि हामिया जीव थांगो ऑपरेशन खाने नांगौ रां फैसा करें आबो बागै लोगोआवनो सानो हमने तामो माने बागै बिनि तामनि बागै सरि हामिया का किसा साइकेनारि गाडी बहुत साजागो नहीं बहुत साजागै उनको खोयरगो तलांखा नहीं जीवित थानी नहीं सावो चुं जीवित थाला क्या नहीं बहुत गौ उनको रखाई नहीं मनी बर ऑपरेशन खाने नांगौ नहीं सावो ऑपरेशन खाने नांगौ नहीं साका अंगे तामो नहीं खायाव यंग या सारें चुम खायाव यंग या माखाने बहुत बिशिंगो बुबुक सावो तुझु हायिंग थांगा नहीं साता अंगे आ तुझु ऑपरेशन खाया अंगे जेरै फानो खटिंग नहीं नहीं सावो हमने बहुत जगह डॉक्टर पुलियाव फुनुं मानी खोयो फुनुं मानी पथोमो काय बस बालका बिनि सरि हामिया 3 मास रong kana di बहुत साजागो दंगो बहुत साजागो हामोखाय दंगो नाथाय हठात जाबारि थांगाता ताबो खुंगांगे ऑपरेशन खाना बागै रां करै आबोनि बागै लोगो रगनि थानी चुबाचु नाय दंखाताना हंगे मोनायनो सा खामनायना बागै ऑपरेशन खायना बागै बोसो जराति रां नांनो आबो किजा साइकेनारि गाडी बरखाय सोंनाय मानिकै साना सोंनाय क्या सास बोसोर रां नांनो बर 45,000 सानो 45,000 इंगेन रो खायमा नुहि साता नgai चिन्तानि 5 टाकासे रां गरैयो जों तामखै बोसानो बांजि दिनाबा आबुं गनि जों जत आं जतनो सावो आनि बोसानो किचा नागि हिने जतनो आं सो साना बोथांगे ते साना बरंगैया हमने भाई उनको ताबो कुमुइखे तामो काम रखलाय बुनि काम सिखायो गाय मनाइखे ब क्लास परि तंमनि क्लास 10 नो गाय ते केबनो साइ रगो ना नाइखा चुबासुनि बागै रगो केमनो तो साजे मो गादि हिने सामाता केमनो तो साजेया को ताबो ग्लुकु रगनि थानी तामो सानामो जों किजा साइकेनारि गाडी आं लोगोरंग आबनो कयो किसा साइजो थाजो खायै सुबासुरि दिहिने आबनो सानो आं आबन कयो हंके बाय निनि पाराखै ब जागा अंखा आंनि पाराखै आमपुरा बुमुं सागारि आमपुरा गामि अच्छा कुमुइ तिनी तामनि बागै नों ससियेल मिडियायाव नुजानाय नाखा जों तिनी निनि नगो ताबो हर 9टा बाजि दङ अ समयो ननि नुखुंनि हामिया साया हिने खोनावै जों लगे लगे न फायका आबोनि बागै ताबो लुकुरंनि थानी तामो सानामो जों किसा साइकेनारि गाडी निनि नगो तामो प्रब्लेम मंगै दं ano kay inko rugini bagi ram kare inko kam kay malaya bati ngai हमने साबो निनि नगो सरि हामिया किजा साइकेनारि गाडी ancerai निनि चेराय ताबो बोसोक तोरखा 15 बसर ब क्लास परि दं class 10 गाय ब बोसोक दिन अंगै सरि हामिया नगो कलाय दं आबो किजा साइकेनारि गाडी 3 मास रमै न सरि हामिया कलाय दं ताना गाय डॉक्टर अखै ब जागा नायरिखा khwai banarika kate khwainya hate jibu thanga ताबो डॉक्टर रकनि खुक्ति तामो साइकेनारिखा साइकेनारि doctor kai inko operation khai na uncho तामो बेमार के तामो आबो तामो बेमार मानि बागै तिनी आसकै जों जालो कलायखा किजा साइकेनारि गाडी bu sabata mane beto angako kaisimbe तामो बेमार मानि कुनै आसक जों जालो कलायखा किजा साइकेनारि गाडी ताबो बम हाई कंडिशन दं tam jabo aba operation khaina ऑपरेशन खानानि बहुत दिन कलायखा डॉक्टर रगनि रिपोर्ट नि हिसाबे 12 तारिख मो फाइनाय बसकांनि 12 तारिख ऑपरेशन खाना कलायो khalayo हिंगे ताबो तामो कसारनानि मुचुं साइकेनारि गाडी ऑपरेशन तो खलायनाय ठीक আছে operation khaina abo मुखा गंगारानि देबन मा खोय दिखि आमपुरा गामि नोंनि म आमपुरा गामि खोय एरिया कलायता ना हामबाय